बे बांगालफ्रा सोरबा राजबंशिफ्रा सोरबा सावथालफ्रा जोंनि बर'नि थाखाय खामानि मावदों नामा? गिदिर गिदिर खोथा बुंगोन, हारिनि थाखाय खामानि मावनायनि खोथा बुंगोन, खिन्थु सियाराव जिरायखांबाथाय गैला। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ नैबे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायबाय। हाब आंखौ बोरायराय नुलायलायबायदांलै। इउटुबाव भिडिअ लाबोया बिराद गोबाव जाबायमोन आरो दा आङो दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों जाहैबाय लोगोफोर। आं नैबे फुख्रिखौ माने सारनो नागिरदों आरो गासिखौबो नङा दे, नैबे आंनि खिथुथिं थानाय नैबे फिसाखौसो सारगोन आङो। दा ना दंना गैया सारनानै हमसै, ओमफ्राय आं सारनायखौ देखायबाय थाला, एबारसिम डाइरेक्ट ना हमनायखौ देखायनोसै दे लोगोफोर। ओमफ्राय जाय नोंथांमोनहा वेट खालामनानै दंमोन, नेनानै दङमोन, अननानै नायबानो जाबाय भिडिअखौ दे लोगोफोर। स्किप खालामनो नाङा, बिराद गोबाव जाबायमोन आं भिडिअ लाबोयैया लोगोफोर, टाइमखौनो मोना। मा होनदों? हांसो एवलुजोब्बाय नै ओरैथिं। आं हारसिं सानसै, ओरैथिं नै बिमा दङ। बोरो बिमाखौ नायनोबा दङ, ओरैसो थांबाय। दा नायबानो जाबाय। दासो हाय होनहरबाय हनै। खुसियाफोरबो दंलाबायो, थालाबायनो हागौ आरो ना जायगाफ्रा। नै माबायदि एसे दोल बुरलुनसै, ओमफ्राय नै बेखौ एसे आवलायना लागोनसै आरो लोगोफोर। आं दा सारै माने सारखांबायानो, बे एसेखौ दोनसै, बे गबाय थाखायो। ओमफ्राय नै बिथिं हमसै आरो ना, बोरला लाजोबनोसै। नै बनि जाहांबायबो नाया, गोरि ना मासे, ओमफ्राय सिंखावरि मासे आरो लागायनोसै। नै आयौ माथो दो हाबजोबो, बुरलुनसै। नै लोगोफोर, नायानो देराखैलै, बोरैबा थांखो। गोरलैसो। महाजारला फाफिसो। नायानो देराखै, बोरो बेयाव मासे दंबावोमोन नै, नास्रायानो गोरलैसो। सिगाङाव माथाम मोनबाय आं नैबे नास्राया। गोदैथारलै बिदिया, गोथाव जाथारो जानो। जिखुनु जाया आं बेखौ गारना लाग्रोजोबनि दे। नै मोजां खार दङ। नास्राया मोनगोन। नैबाव नै मासे नै, बास नास्रायलै बरिया। नास्राय गोजाल' जाखागोन मोनबाथाय। थानो हागौ नाया लोगोफोर, नास्राय थासोगारो बिदियाव। खार दङ ना। एसे बोलानानै दंना गैया र'। ना दंबा माबाखायोलै, नास्राय थानो हागौ, नास्राय लोगोफोर। देखो गाइस, नै नास्राय गोरि मासेल' दाबो। मोनगोन र', सिन्था खालामनाङा। फान्था गिला गोनाङाव बारग'आ मासेबो। नै एम्बु नामा बेलाय? एम्बुसो बेथाला जानांगौ एम्बुबाबो। नैबेवहाय मासे बिरदों एम्बुआ। नासो गयदा। आइ बोरो एब्रेलांथारबायलै। नै नास्राय। बरिया। माबा नैबाव मासे मोनदोंमोनलां आं, बोरो? नै र' खोथा खारगोन। चला नास्राय। नास्रायना गोरि, नास्रायसो लोगोफोर। दायो नै सारखांबाय, हमखांजोब्बाय, अरथिं गैथारालै। ओमफ्राय नै लास्टआव बेखौ मोनबाय आरो नास्राय गोजाजोब। थैबायलै। सिंखावरिबो दङ। एवहैग्रोनो नागिरबाय। लांदो। नै बेखौ उनाव सारसै, एवग्रोसै बेखौ। नै बावहायसो थागोन नाया आजां बै खार साइडजों थाहैजोबो बुस्थुआ।
नायाथ' दा सारखांबाय लोगोफोर, ओमफ्राय आं एसे खामानि मावनायखौ नायलाबायदो आरो। लोगोफोर दिनै खामानियानो अबसर गैया आरोना, ना सारखांनानै नै दुगैहां लोबखां मा खालामनो नागिरदों आं नै ओंखाम गोरलैनि आवाथि मन्दप खालामनो नागिरदों। थारमाने आंनि हाबा फिसा हारसिङै खालामगोन आं बे मन्दपखौ, नुबाय दा लोगोफोर। ओंखाम गोरलैनि आवाथि मन्दप, जोंना ब्रह्म धोरोमसो नालाय नै, ओमफ्राय बेनो जोंना बाथौआ। आयौ मासि गोरा जाखोब्रा, नै बेखौ गल राउन्ड हागिदिंनांगौ। फुरा फुख्रिनि दहाय ना सारखोन्दानि माबा हाखौनो लाबोबाय आरो फुरा। ओमफ्राय लोगोफोर जोंना ओंखाम गोरलैया थारमाने गाबोन बिस्थिबारखासो नालाय जानाय लोंनाय गैया आरो, जास्ट ओरैनो फुजाल' होगोन, बिदि जानाय लोंनाय खालामनो हाया। बिराद खरसा थाङो आरो, मा होनोमोनलाय संख्रि फानलुआनो जा, ओमफ्राय मा होनो मैगं थाइगं बेदरानो जा, बिराद खरस थाङो। आरो जोंहा न'आवहाय रावबो गैयाना, बिमायाबो खस्थ' संनानै खावनानै जाहोनांगौ, बिराद खस्थ' आरो। ओमफ्राय नै नैबे गोदान बानायनाय औ थिखिनिसिम दान्दा गोमो गुफुर, ओमफ्राय बै थिखिनियाव गोजामोन, गोजा बैजों एखे नै बिदि माबागोन आरो। दा आङो मन्दपखौ बानायग्रोना लानोसै, दा लास्ट फाइनालावहाय माने जोबथायावहाय माबायदि नुयो नायबानो जाबाय। आरो नोंथांमोनहा सोरबा मन्दप बानायनोबा, सिम्पोल मन्दप बानायनोबा आंखौ लिंहरबानो जाबाय आरो, दसेनो हायो। लोगोफोर नै जाहांबायानो, ओमफ्राय जा गोथौ जाबाय नै, नायदो नै एसे हाख्लाबनांबावनांसिगोन र', एसे हानानै लानि। जाबाय दा रायजोफोर नै बरिया आंनि हाबानि। लोगोफोर उफाय गैया, नै मोसौ लायनानै फोनांलायबाय आरो, मोनालायबाय नै। आवाथि मन्दपखौ दाबो बानायहायाखै लोगोफोर, ओमफ्राय नै मोनसे अबस्था जानानै दं, फुजा होखांजोबाबा जाला बे नै फुरा माइजोब आरो। एसे जुम खालामनि नै, फुरा 600 बजा दं बेवहाय, 600नि बारा थागोनदां। सेसलै माला बानायखांबावनांगौ जाखो, आया नै दासो सिरिसे थांदों, नै सिरिनै दंबावो, सिरिथाम बानायनांगौ, जारला जाबायना हेस। लोगोफोर आंबो एसे एसटि होनायनि हेंथायैहाय माखासे बाथ्रा बुंनो सानदों आरोना। आंनि मथे गुबुननिजों मिलायाबाबो जाहैबाय आरो। दा एसटि होबाथ' जोंहा बर' जाथिया खहा जाखागोन जाहैबाय, ट्राइबेल हारिया। माने 6था मा मावजि गाबला फैखोब्रा, भाइट भाइट हा भाइट, मावजि गाबला फैदों। 6था जेनेबा एसटि गैयिफोरनो एसटि होयोब्ला थाखानाय एसटिफ्रा बिराद खहा जागोन। जोंल' खहा जानाय नङा, जोंनि फिउचारनि जेनेबा जोंनि फंबायमोन बिनानावमोन उन्दै उनलाफोर बा जोंनि फिसा फिसौफ्राबो उनावहाय खहा जाहैनो हागौ आरोना। मानो होनब्ला जोंहाथ' बे एसटि खथायावहाय जोंहा एसटि दं नालाय, जोंहा बाहागो मोनो। जुदि बैफोर 6था जन'गस्टिफ्राबो माने 6था हारियाबो माने एसटि मोनफायोबा बिथांमोनहाबो माने जोंजों समान समान बाहागो मोनफागोन नालाय। दा जोंनि फिसा फिसौ बा जोंनि फंबाय बिनानाव उन्दै उन्दैफ्रा बिसोरबो समान समान बाहागो मोनफागोन आरोना। एडमिसन लानायानो जा, साख्रि बाख्रियानो जा, बेयो ओरै थांबाय थागोन आरोना। एसटि मोनबाय नालाय थांफाबाय थाबाय, बेखौ दाननो हाला रावबो, फुरा मा नंदों। ओंखायनो एसटि होयैआनो साबसिन आरोना। ओरै राजबंसि सावथाल सोरबा सोरबि ओरै 6था जन'गस्टिनो एसटि होयोब्लाथाय बुंनांला आरो मा होनबावनो। आंथ' आंखौ सानबावला दे, जोंनि उन्दैसिन फंबाय बिनानावमोन दा फरायगासिनो दङ, जेनेबा नार्सारियानो जा स्कुलानो जा, बिथांमोनहा माने कलेज बायदिसिना माबा फरायहैयोबा एडमिसन लाहैयोब्ला एसटिनि खथायावहाय एसे पारसेन्ट खमबाबो मोनो आरो थाखा फैसाफ्राबो बे साख्रि एप्लाइ खालामनायफ्राव जेनेबा 200आवहाय 150 100निनो गयो आरो। दा बेबायदि सुबिदाखौ दस्राफोरनो रानना होयोब्ला बिथांमोनहाबो चान्स मोनसै, सुबिदा मोनसै आरो बिदि। ओंखायनो जोंनि थोरसिखौ बिसोरनो होनो नाङा बिदि। दा मा होनबावनो, आंबो हेंथा होगोन एसटि होनायनि बेलायाव।
माने आं बाहेरायाव ओंखारनो हायाब्लाबो माने भिडिअनि गेजेरजों दिनै आंनि गोसोआवहाय आं बिदि आरो एसटि खौहाय होनो नाङा हेंथा आंबो एसटि होहोआ मा सानो नोंथांमोनहा कमेन्ट खालामहरबानो जाबाय आंबो सापर्ट दं जाय बिथांमोनहा एसटि होनायखौ होबथानो नागिरदों आं स्टुडेन्टफोरजोंबो लोगो दं सोरबा एसटि खौ होहोयैफोरजोंबो लोगो दं आरो आङो खिन्थु आं एसटि होग्रा मानसिफोरजों लोगो जाया दे खोथांखा दा आङो नै मन्दपआ मा होनबावनो उफाय गैया मोनाबाबो 8था 9थाबाबो बानायनांसिगोन आरो बेखौ बानायनानै ओंखाम जानोसै उन्दुनोसै टोस मेगनासो बोरैबा मोनलायलांबायलै लाइट नायबाय थानानै बिदि बोबावनांगौ जारलासोलै नै माबा मोनसे मन्दप खालामनोबाबो बिराद जारला दानखिलांबायसो नामाब्रा जादा जा मोना गुना बानायनाय सियारफ्राबो डिस्टार्ब दोनना लाफैबाय आङो नै खायलें सारबाय नामा बिनिफ्राय बे माखासे साख्रि आवलाफ्रा मा होनोमोनलाय जेबो साना आरोना गावस्रा माने थाखा फैसा एभेलेबेल नालाय साख्रि दंखायो नालाय ओंखायनो बे एसटि होनायनि सायाव जेबो साना आरो बिथांमोनहा जाय माहाजोन माखासे माहाजोनफोर दं बिथांमोनहा जेबो साना खुगा सिया थारमाने पलिटिकेलखौ लानानै बिदिनो लोगो जायो लोगो जानानै ओमफ्राय सिरि थायो आरो ओंखायनो मा होनबावनो आरोना आंनि थाखाय एसटि होयैआनो मोजां एसटि होनायखौ होबथानांगौ जाय होबथानायखौहाय गाज्रि होनदों बायदिसिना होनदों बिथांमोना हारिनि मा होननांगौ बेखौ हारिनि हांगार आरोना बिथांमोना बर' हारिया गोग्लैसोबाबो जेबो साना मोजां खामानि मावनो नागिरोब्ला हेंथासो होयो आरोना बिदिनो बर'जों बर' सुथुर होननाया बेनो आरो अनेक बिदिनो बर'जों बर' सुथुर मोजां खामानि मावनो नागिरबा हेंथा होग्रा बाहाबा जेनेबा हमना लादो सापस आंखौनो इउटुबावहाय भिडिअ बानायबा मेगन सायो नायनो हाया बिदि जायो आरोना ओंखायनो दा मा होनबावनो बेखिनिखौनो बुंबाय आङो ओमफ्राय नै आंना मन्दपआ एसे सैलाबगासिनो दं मेगना बोरैबा मोनलाजोब्बाय एसटि होनायखौ होबथानांगौ नङाबा जोंनि फिसा फिसौफ्रा फिउचारा मा जागोन दस्रा नांला बंसा झारखन्डनि सावथालफ्रासो बाहागो मोनोबा समान बाहागो मोनोबा होमबा हा हु बायदिसिना धोन सम्पतिखौबो हंगारना होनांसै नामा बिदिनो जाखागोन एसटि होबाथाय बिसोरबो समान मोनगोन आरो बांगालफोरना हा फाल्था राननाय मेरला बर'फोर दङ हा हु गैजायै बिसोरनो हा फाल्था रानना होब्रा रानबायल' होनो माखासे गासिनोबो होजोब बांगालफोरनोलाय मानो होनांगौ बांलादेशिफोरनोलाय बिसोर मा मावदों हारिनि थाखाय मा बिसोर थै गारदों नामा बे बांगालफ्रा सोरबा माबा राजबंशिफ्रा सोरबा सावथालफ्रा जोंनि बर'नि थाखाय खामानि मावदों नामा थैदों नामा गोदो हारि जेनेबा हमना लादो जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो जोंथ' गोग्लैसोनानै थानाय हारिमोन नालाय गोदोहाय माने सोमावसारनाय मानाय दावहा दुहा बिदिनो मा होनोमोनलाय सोमावसारनाय बिदियावहाय बाहागो लानानै सोरबा बांगाला सोरबा राजबंशिया सोरबा सावथाला थैदों नामा जोंनि बे ट्राइबेल इउनिटिखौहाय माने गोख्रोङै लाखिनांगौ नङाबा बिसोर बिदिनो खालामगोन बे पलिटिकेल लिडारफ्रानो बेथाल गोजा मा मोनो गावबागाव गारि गिदिर बायनोसै बिल्डिं लुनोसै गावबागाव माने थोजासे मोनसे नालाय सियारल' नांगौ बिसोरनो पलिटिकेल लिडारफोरनो सियार मोनबानो जायो जै सियार मोनबाथाय बे जेनेबा सियार मोनैनि सिगां गिदिर खोथा बुंगोन हारिनि थाखाय खामानि मावनायनि खोथा बुंगोन खिन्थु सियाराव जिरायखांबाथाय गैला नै जों ओरै केव थुना होनांगौ बिदिखौसो ओंखायनो मोजां नङा पलिटिकेल लिडारफ्रानो बिगुर गोजाजोबसो दे जिखुनु जाया बांद्राय बखिजाला आंना खामानिया जोबबानो जाबाय गाबोन ओंखाम गोरलैनि फुजाखौ मोजाङै मोजां होनो मोनबानो जाबाय लागाव हारसिङैलै जोंना
सोरबा बाहाबा बेरायनो बाहाबा जानो लोंनो खिनो हासुनो लिंबाबो थांनो हाया बिमाजों आंजोंल' जोंना जे ओंखारबाथाय बिमाया मोसौ खानांगौ बोरमा खानांगौ अमा आदार होनांगौ जायो ओंखाम ओंख्रि संनाय हमना लादो हिनजावफ्रा न'खरावहाय ओंखाम ओंख्रि संनाय थोरसि लथा सुनाय सिथ्ला सिबनायावनो दिन थांखायो दा आं गैयाब्ला नैबे फान्था गेरला आं मोसौ मोसा खाग्रा गैयाब्ला बे बिमाया ओंखाम ओंख्रि संनांगौ थोरसि लथा सुनांगौ सिथ्ला सिबनांगौ आरो मोसौ आंनि जायगायाव मोसौ खाहैनांगौ बोरमा खाहैनांगौबाथाय बेना जाला ओंखायनो खस्थ' होनो बायो आं बिमाखौ ओंखायनो आङो बाहेरायाव ओंखारनोनो टाइमखौनो मोनला मालाबा समाव ओंखारथारनांगौबा ओंखारगोन आरोना आंनि न'आव फैनानै सोरबा खामानि मावफैदों नामा लोगोफोर फाइनालि दा नै बानायखांबाय आरो सिरिथाम बानायबाय आङो लागाव गल गला बेवहायनो मथा मथि 1.5 घन्टासो लाबाय आरो दा लोगोफोर भिडिअखौ फोजोबथ'नोसै नामा बेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो आं भिडिअ बानायनाया बिराद गोबाव जाबायमोन आरो कमेन्ट खालामहरबानो जाबाय दे लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ नांबावगौबा नोंथांमोनहा वेट खालामनानै थाबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय नेक्स्ट भिडिअआवहाय मा लाबोनाय जागोन बुंनो हाथ'आ आरो ITI क्लासाव थाङोबा ITI यावहाय बिदिनो लहा हास'नाय सावथेनायखौ भिडिअ बानायलाबायनो सानदों दा उनावहाय मा भिडिअ लाबोनाय जायो नेथ'बानो जाबाय आरोना आरो नङाबा दाबि खालामहर मा भिडिअ लाबोनो कमेन्ट खालामहरबानो जाबाय दे लोगोफोर आंना साबस्क्राइबजों खोथा गैया नोंसोर खालामोबा खालामबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय